खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फिन हाग्रानि मोफुर हमनो मोनदों नाथाय बे खेबाव हाग्रानि मोफुरा आलासि महरै फैनानै ओंखाम दाउ आरो दाउदै जाफैदों मानास हाग्रामानि साखाथियाव थानाय बाक्सानि सालबारिनि दावरायबारियाव हमनो मोनदों हाग्रानि मोफुरखौ फोरमायथिनाय बायदिब्ला मोनाबिलि 7:30 रिंगासो समाव हाग्रानि मोफुरा फैनानै ओंखाम संग्रा न' जायनि साखाथिनि खथायाव दाउबो दोननाय जायोमोन बे खथायाव हाबनानै थाफैदों इसिङाव बायदि बायदि सोदोब खोनानो मोननानै न'नि बिगोमाया इसिं सिङाव हाबदोंमोन जेराव मुफुरखौ दांफ्रांहैदों नाथाय खाफाल मोजां मुफुरा गाग्लोबाखै होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदोंदि मुफुरा इसिं सिङाव थानाय ओंखाम दाउ 18टा दाउदै बेनि अनगायैबो इसिं सिङाव मा दं बेखौनो जाजोबदों आरो हरसे इसिं सिङावनो थादों हाग्रा बिफाननो खौरां हरनायाव अखानायै फुंनि 5 रिंगासो समाव हाग्रा बिफाना फैनानै मुफुरखौ हमफैदों आरो मुफुरखौ मानास माहारियारि हाग्रामायाव एंगारहैफिननाय जादों हाग्रा बिफाननि मावथिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला दासिम मानास माहारियारि हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मा 15 मुफुरखौ हमनानै फिन हाग्रायाव हगारहैफिननाय जाबाय बीजेपी UPPL आरो GSP जथाय सोरखारा 1 बोसोर आबुं जानायखौ लोब्बा लाखिनानै क'क्राझार सहरनि बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय हरिनागुरि राभा बस्ति गेलेग्रा फोथाराव गामियारि रायजो राजाफोरजों सावरायलायनायनि मोनसे हाबाफारि लादों जेराव BTSनि गाहाय प्रमद बर' लेङाइ गाहाय गोबां EMफोर BTSनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि MLA लरेन्स इस्लारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफोराबो बाहागो लाफैदों बेयाव बाहागो लानानै MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बुंथिदों दि BTS सोरखारा गिबि खेबनि थाखाय गामियारि रायजो राजाफोरजों उदाङै सावरायलायनायनि मोनसे हाबाफारि लादों जेराव रायजो राजाफोरखौ गावसोरनि ओनसोलाव नुजाथिनाय जेंनाफोरखौ उदाङै फोरमायथिनो हानायनि खाबु होनाय जादों होननानै फोरमायथिनायजों लोगोसे बे हाबाफारियाव गामिनि गावबुरा नेहाथारि सेल्फ हेल्प ग्रुपनि सुबुंफोर NGOनि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन बिफाननि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा बाहागो लादों होननानै फोरमायथियो बेयाव बाहागो लानानै गोबाङानो गोबां जेंना फोरमायथिदों जेरै लामा दालांनि जेंना गोग्लैसोनाय गामिफोराव हान्था मेलानि जेंना बेनि अनगायैबो गोग्गो लोंनाय दैनि जेंना आरो गोबां जेंनानि सोमोन्दै फोरमायथिदों आरो मोनफ्रोमबो बिफाननि EMफोरानो गाव गावनि बिफाननि खामानिफोरखौ मावनो थाखाय रायजो राजाफोरनिसिम रादाय होदों होननानै फोरमायथियो लरेन्स इस्लारिया अदालगुरियाव ट्रेक्टरजों सौख्रांजानानै सासे बर'नि जिउ खहा फोरमायथिनाय बायदिब्ला 20 बोसोरनि सोमखोर बर'आ लोगो ब्रिदान नार्जारिजों जयैनो खामानि जोबखांनायनि उनाव गंसे बाइकजों फैगासिनो दंमोन बेयावनो लामायाव उइंगार गारिखौ बारनो नागिरनायाव बिथांमोनहा गोग्लैदोंमोन बे समावनो उनथिंजायनिफ्राय फैनाय ट्रेक्टरा बिथांमोनखौ सौख्रांदों जायजों 20 बोसोरनि सोमखोर बर'आ बांसिनै जोखोम जादोंमोन उनाव ब्रिदान नार्जारिया 108 लिंहरनायाव सानैखौबो उदालगुरि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय देहा फाहामसालियाव सौहैनायनि दसे उनावनो सोमखोर बर'आ जोबथा हां लादों फोरमायथिनाय बायदिब्ला उदालगुरि देहा फाहामसालियाव इमारजेन्सि डिपार्टमेन्टनि डक्टरबो गैयामोन आइजोफोरनि जुलि जानायनि खमसे खम बैसोखौ 21 बोसोर खालामनानै होबाय आइजोफोरनि जुलि जानायनि खमसे खम बैसोखौ 18 बोसोरनिफ्राय 21 बोसोर खालामनो थाखाय जि प्रप'जेल गथायदोंमोन बेखौ इउनियन केबिनेटआ गनायनानै लाबाय आरो 18निफ्राय 21 बोसोर खालामनानै होबाय मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि भारतनि उदांस्रि सानाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आइजोफोरनि जुलि जानायनि खमसे खम बैसोखौ 18निफ्राय 21 बोसोर खालामनायनि प्रप'जेलखौ फोरमायथिदोंमोन बे प्रप'जेलनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो होननानैबो फोरमायथिदोंमोन बिथाङा लोगोसे बुंथिबावदोंमोन दि सोरखारा आइजो माहारिनि देहा सावस्रिखौ लानानै सांग्रां आइजोफोरनि मोजां देहा सावस्रिनि थाखाय थि बैसोआव जुलि जानाया गोनांथि दङ होननानै फोरमायथिदोंमोन बिथाङा नीति आयगनि टास्क फर्सनि दैदेननायाव बे प्रप'जेलखौ जमा खालामनाय जादोंमोन आरो नीति आयगनि टास्क फर्सआ फोरमायथिनाय बायदिब्ला आइजोफोरनि गिबि गोर्बोआव थानायनि थि समा खमसे खम 21 बोसोर जानो नांगौ बेनि उनावनो बे प्रप'जेलखौ होनाय जादोंमोन आरो दा इउनियन केबिनेटआबो बेखौ फोसावनानै होबाय खौराङाव मोननाय बायदिब्ला सोरखारा प्रहिबिशन अफ चाइल्ड मेरिज एक्ट हिन्दु मेरिज एक्ट आरो स्पेशल मेरिज एक्टनि सायावबो सोलायनायखौ लाबोनो थांखि लादों मख'नो गोनांदि आइजोफोरनि जुलि जानायनि खमसे खम बैसोखौ 18निफ्राय 21 बोसोर खालामनायखौ रायजो सभानि MP जया बच्चन बिथाङाबो बरायदों आरो इउनियन केबिनेटनि बे थांखिखौ मोजां होननानै फोरमायथिदों बिथाङा मानोना बेजों आइजोफोरा बांसिनै सोलोंथाइ लानो खाबु मोनगोन आरो साख्रि बाख्रि नागिरनो थाखायबो सम मोनगोन होननानै फोरमायथियो बिथां जया बच्चना बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआरनि सिङाव थानाय गासैबो भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि थांखिखौ आसाम सोरखारा लायाब्ला
BTC सरकारा जेबो थांखि लानो हाया। अल BTC भेन्सार प्राइमारि टिचार्स एस'सिएशनआ गसाइगाव खौरांगिरि मेल खुंदों। बिथांमोनहा फोरमायथिदों दि थांनाय 1 दिसेम्बर आरो 13 दिसेम्बराव बिटिआर गोरोबथानि सागानगिरि MLA लरेन्स इस्लारि आरो प्रमद बर' बिथांखौ लोगो हमनानै सावरायलायनाय जादोंमोन। नाथाय बिथांमोनहा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनायाव BTC सरकारनिफ्राय जेबो हेंथा गैया आरो फोरोंगिरिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो बिटिआर गोरोबथाया खालामजादों। नाथाय आसाम सरकारा बेनि सायाव जेबो राहा लायाब्ला BTC सरकारा जेबो थांखि लानो हाया होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा होननानै बुंथियो अल BTC भेन्सार प्राइमारि टिचार्स एस'सिएशनआ। बेनि थाखायनो आसाम सरकारखौ मिथिहोनो थाखाय बे खौरांगिरि मेलखौ खुंनाय जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनि सिगांबो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनो थाखाय गोबां खेब सोमावसारनाय हाबाफारि लाबोदों होननानै फोरमायथियो। लोगोसे जानो गोनां 20 दिसेम्बरनि आसाम एसेम्ब्लिनि गोजां बोथोर जथुम्मायाव जाहाथे बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआरनि गासैबो भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो थाखाय आसाम सरकारा थांखि लायो। बेनि थाखायनो आसाम सरकारखौ मिथिहोनो बे खौरांगिरि मेलखौ खुंनाय जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिथांमोनहा बुंथिबावोदि बिटिसिआव जथाय सरकारा 1 बोसोर आबुं जाबाय, नाथाय दासिमबो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि खामानिखौ मावनो आखायाव लानायखौ नुनो मोननाय जायाखै। साननैनि बेंक स्ट्राइकआ मैयानिफ्राय जागायबाय। मिरु सरकारा गंनै पाब्लिक सेक्टर बेंकखौ प्राइभेटाइजेसन खालामनो थांखि लानायनि हेंथायैनो गासै भारतआवनो 16 आरो 17 दिसेम्बर साननै बेंकनि स्ट्राइक होनाय जादों। मैयानि बेंक स्ट्राइकआव लाख लाख बेंकनि मावख'गिरिफोरा सोमावसारनायाव बाहागो लादों। मख'नो गोनांदि इउनियन बाजेट 2021-22 मायथाइयाव मिरुनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामन बिथाङा भारतनि गंनै पाब्लिक सेक्टर बेंक आरो गंसे जेनेरेल इन्सुरेन्स कम्पानिखौ प्राइभेटाइजेसन खालामनायनि थांखिखौ फोसावदोंमोन। बेनि हेंथायैनो इउनियन फराम अफ बेंक इउनियन्सनि दैदेननायाव गासै भारतआवनो 16 आरो 17 दिसेम्बर साननैनि हाबाफारिजों बेंक स्ट्राइक फोसावदों। मख'नो गोनांदि इउनियन फराम अफ बेंक इउनियन्सआ मोनगु बेंक इउनियनफोरनि मोनसे अर्गेनाइजेसन। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेंकिं लज एमेन्डमेन्ट बिल 2021 खौ जाबाय थानाय पार्लियामेन्टनि विन्टार सेसनाव सोसननो नागिरनायनि हेंथायैनो बेंकनि इउनियनफोरा गोख्रोङै गसंथेनानै बे साननैनि स्ट्राइकखौ होदों। इन्डियान आर्मिनि चिफ जेनेरेल MM नारावानी बिथांनो चिफ्स अफ स्टाफ कमिटिनि चेयारमेननि बिबानखौ होनाय जाबाय। चिफ्स अफ स्टाफ कमिटिया मोनसे गोहोगोरा कमिटि। बे कमिटिया भारतनि मोनथाम सार्भिस इन्डियान आर्मि, इन्डियान एयार फर्स आरो नेभि बे मोनथामबो सार्भिसनि चिफफोरजों दाजानाय मोनसे कमिटि। बे कमिटिनिनो चेयारमेननि बिबानखौ जेनेरेल MM नारावानी बिथांनो होनाय जाबाय। थांनाय 8 दिसेम्बराव हेलिकप्टार क्रेशजों जेनेरेल बिपिन रावत बिथाङा हरखाबै जिउ खोमानो गोनां जानायनि उनावनो बे चेयारमेननि बिबाना लांदां जानानै दंमोन। बे लांदां जानानै थानायावनो जेनेरेल MM नारावानी बिथांखौ थिसननाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला इन्डियान आर्मिनि चिफ जेनेरेल MM नारावानी बिथांखौनो भारतनि गोदान चिफ अफ डिफेन्स स्टाफबो बानायनाय जागोन। आसाम गभर्नमेन्टआ सानै ACS रेंकनि अफिसारखौ सासपेन्ड खालामबाय। मुंफोरा फारियै आब्दुल खायर अदेबानी नसीम आहमेद ACS डिपुटि सेक्रेटारि टु गभर्नमेन्ट अफ आसाम ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट। गुबुन सासेनि मुङा बिक्रम आदित्य बरा, बिथाङा डिपुटि सेक्रेटारि अफ बिटिआर। बिथांमोन सानैखौबो चिफ मिनिस्टार स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ थांनाय 4 दिसेम्बरावनो एरेस्ट खालामदोंमोन। 2017-18 मायथाइयाव साउथ सालमारा मानकाचार जिल्लायाव आयेन बेरेखायै गावबुरानि साख्रियाव थिसननायनि थाखायनो एरेस्ट खालामनाय जादोंमोन आरो बिथांमोननि हेंथायै चिफ मिनिस्टार स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ 305 पेजनि चार्जशिटबो फाइल खालामदोंमोन। दा आसाम गभर्नमेन्टआ सानै ACS रेंकनि अफिसार आब्दुल खायर आरो बिक्रम आदित्य बराखौ सासपेन्ड खालामबाय। आसामनि जरहाटआव मा 24 सैमाखौ रैखा खालामनो हादों। जरहाटनि पुलिबरनि छागुरि ओनसोलाव दुखु दले मुंनि न'निफ्राय मा 24 सैमाखौ रैखा खालामनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला दुखु दलेया आयेन बेरेखायै सैमाफोरखौ जोबथेनानै दोनदोंमोन। रैखा खालामनो हानाय मा 24 सैमाफोरनि मादाव माखासेखौ खावनानै लाबोनाय जादोंमोन आरो माखासेखौ लामानिफ्राय दैखांनानै लाबोनाय जादोंमोन आरो बेफोर सैमाखौ गावनि न'आव अदेबानि दुखु दलेनि न'आव जोबथेनानै दोनफैदोंमोन। लोगोसे बेफोर सैमाफोरखौ नागालेण्ड फारसे दैथायहरनो नाजानायनि सन्देह खालामनाय जादों। बे केसाव दा दुखु दले आरो माखासे आखाइ थानाय दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय आरो नायबिजिरनाय जागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।